Hello guys, खुलुमबाय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै आंनि इउट्युबाव आरो फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय गाइस। ओमफ्राय दिनै बोथोरा बिराद मोजां खोलो खोलो बार बारदों, अखा दोमैलुलु नै नुखादों नोंथांमोनहा बोथोरखौ। जेथिंबो दा खाजोमै जाखाजोबनानै दं। ओमफ्राय आं दा दुब्लि बारियाव दंफैयो नोंथांमोनजों मोनसे खामानि शेयार खालामनो होननानै। बे खामानियानो जादों नोंथांमोनहा नायबा मोनसिगोन, ओमफ्रायो गोसोआवबो फैगोन खोमा नोंसिनावबो जाय बे खामानिखौ सिगां उन्दै समाव मावबोदोंमोन। बेखौ जोंबो दिनै अखा दोमैलु जानायखाय बांद्राय सान्दुं गैयैखाय मावनो आखायाव लाबाय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो, बेखौनो देखायनो नोंथांमोननो फिसा ब्लग लानानै फैबाय आरोना गाइस। नायदो नै मा खालामदों बिथांमोनहा। बै लाजिदों माखौ लाजिदों बेबा मिथिया। ओमफ्राय आंनो दांखागोन माखौ लाजिनांगौ। दांदो नोंखौ दा दांदो मानो मोखांनि नांगौ नै जाम्बा जाम्बादो नै लोगोफोर बेनो आरोना खामानिया माने नै बेखौ दा बुरनानै लाग्रोबाय, प्लास्टिकआव सोबाय आरोना। ओमफ्रायो अखाबो फ्रि फ्रि हाबाय, ओमफ्राय नै खदालजों जावदों। बे लाजिबाय माबायदि लाजिबाय थायो जाखागोनखा जेरै। नै थोसिगोनदां। नोंथांमोना सिनायखादों ना सोर सोरनि जायगायाव मा मा नाम मोनो खोन्थाहरबानो जाबाय। जोंथिं खानस्रि होनो बेखौ। ओमफ्राय जोङो दा ना बाथा होनो नागिरदों। नै बिथाङा लाजिबाय थायो, माखौदि लाजियो। जेरैबाबो गिदिं गिदिं देखायखागोन, एसेबाबो देखायखागोन। दुब्लि बारियावसो दंफैयो आरोना जों। खानस्रि बुरफैग्रोदों, ओमफ्राय ना बाथा होगोन जोङो। बाथा होनो ना मा होनो सोर सोर बेखौ मिथिया, जोंथिं बाथा होनो। देखायना नोंथांमोननो नायदो। बिसोर सानैजों बुरग्रोबाय थादोंसै, ओमफ्राय आं नै बाथाया बेहायनो हायगोन आरो ना बोखांगोन आरोना जों लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो, देखायलांबाय थागोन आङो बेसे बुरजा मोनो नाखौ। मोनो ना मोना बेखौथ' मोनथिथ'आ, जिखुनु जों दा होनोसो नागिरदों नालाय बाथा। नायलांबाय थादो गाइस। नै बिसोरनो मेनफ्रा गोसोखांदावग्राफ्रा हाखु दाखु बोरसि खाब्रबबायबाय, ओमफ्राय खाब्रबनानै माबा हायबाय, हायनो माबा खानस्रिबो जावफैबाय। ओमफ्राय नै लखबसावजोब्बाय, हायसै जों दा लानानै थांसै गाइस। जानोबा नै चावमिन। आसिखुर हाबजोब्बाय, आंनि आसिखुर हाबजोबसिगोन नै। आंनाव हाबजोब्बाय। गोदो उन्दैयावसो दांदोंमोन, ओमफ्राय दाङिया बेसेबांबा गोबाव जाबायमोन। दिनै एसे मुगिलु मुगिलुबो मोनलायलायदों दांनानै। नै जों हायखांजोबनानै नैबेहाय माखासे लाबाय, नै मनायाव माखासे लाबाय। ओमफ्राय बेहा नायग्रा जादों नै बिथां। आं मबाइल लाबाय नुवाखै हायनायाबो। जोङो दा दैयाव सोमहैसै, क्लक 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 गावहैसै। सोरनि हायनाय नायलाय ओइ हायाव सिनजोब बेखौनो सोला जोबग्रोबाय माखासे। मानो बखिस आं हायनायखौ, मानो जायाखै जानांगौ। नै लोगोफोर नै बिदि हायनायावलायनो मोनालायनो नाया। मानो मोना जानांगौ, एफा मोजां हायदां। ना आदार जाबानो जायो, खानस्रि जाबानो जायो। बावनो होगोन आङो 7थासो लाबोबाय खोमा। ओमफ्राय माखासेखौ बिसोर हायगासिनो, ओमफ्राय दैया नै बावनो होनां। फानफुबायसो माबा। बाव होबाय आङो, ओरै खालामनांगौनो होखांनानै। नां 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 नाया गिदिर गिदिर नां।
फाइनालि गाइस होखांजोब्बाय आङो 8था 4 4 6था 7था 8था 9थासो दङ गाइस जिखुनु आं होखांजोब्बाय ओमफ्राय दा होखांनानै दा बुरियाव गाखोफिनबाय दसे 20 मिनिटसो थानोसै ओमफ्राय नायफैनोसै माबायदि नाङो आं होनाया नायनोसै ओमफ्राय माखासेफ्रा माखासेखौ होगासिनो नायदो दा बेसेबां मोनो ना मोननायखौ डाइरेक्ट देखायनोसै आं नै बेयावहाय सोरबा बारलि सादों बारलि जोंथिं बारलि मोनो बे दैयाव नैबे नाया बिदि हायज्रि दोनो ओमफ्राय बावनो फिसौ बारखोना जाफैयो बारलिया ओमफ्राय नांना हायथानानै थानोसै आरोना बोरसिया हनै बेसेबांबा गिदिर नुखादों दा बोरसिया हनै बेसेबां गिदिर नै बोरसिया जा गिदिरखा ओरै मोनाया देखायलाय न' गैया न' जि गिदिर दे थेफाफा माने सानै हाबफैयो भिडिअ खालामफैदों बेयो आंनिखौ नायहैनोलां नांना नाङाखै बख'लिन्दाल' थांबाय नै बख'लिन्दोंसो बख'लिन्दों गैया गाइस आं सानाया मासेबो नाङाखै मोननो रोंखाया खोमा आङो ओमफ्राय नै मालाय सानायाबो मालाय मोनबाय थायो नै हट गैया नोंनाबो खामानि गैया मानैल' मोनदों नै दाबो नै गिदिर गिदिरनो नायहैनो आं मालाय सानायखौ अबाव सादों गैया आंहा मोननोनो रोङा बोआखैनो नै बैना बाबायसो आङो गोसोआ सानदोंमोन आं गैया नै बोजोब्बाय बोगासिनो नै मावगासिनो जोबथाजोब्बायमोन दा फैलाय खनफैलाय नै बोजोब्बायबा मोनखासिगोन मावगासिनो बुस्थुआ मोनहांजेनबाय दा नाखौ माथाम माब्रैसो ओमफ्राय खेनसे बोखांगासेयावनो मोनोनो माबासो 20थासो मोनो गोनोनो बाथायाबो बुरजा नालाय बाथाया 60थासो दं खोमा ओमफ्राय 20था 25था मोनबानो जाबाय खेनसे बोखांगासेयाव नायलांबाय दा जमा मोनबा नोंथांमोननो देखायनोसै आं दा देखायफिनथ'ला आङो एसे उसुबिदा गलंबाय थानोबो दा खेबसेनो जमा नायदो दा बोखांबा आङो थांनोसै आं थानो बाबाय बेखौ बोखांबाय थानाय मानाय थानोथ' बालायलांबाय आङो बेसेबां थाबाय थानानै नेनांगौसो अबेबा मोनो अबेबा मोना बेखायनो आं दा थांनोसै आरो आं बिदि खामानिखौ बाराबो रोंखाया आरो आं बाखायोबो बेखायनो थांनोसै आङो दा भिडिअआ बेखिनियानोसैमोन बाय बाय गाइस मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो मोजां मोनैखौलाय आं मा बुंबावनो नोंसिनि सायावसो थाबाय गाइस बाय बाय